लोगोफोर बयनिसिमबो गोजोननाय जासिहरबावबाय मानो होनब्ला दिनैहाय जों एन्जर जावनो नागिरदों आरोना लोगोफोर नायफालांनो हागोन आंजों लोगोसे अयथासार मोनो आरोना एन्जरा दिनैहाय जासिनोसै एन्जर बेदरजों लोगोफोर होना हो गोदानफोरा जावनांगौ बावबाय नै मासे नै बाथाब फिंखो Polisi dah. बुदिना बुदाब्रा गाबि गाब Ada di sana. Oh, gitulah. जावलागासिनो दं आरोना नै होगोन दिनै जानाया लोगोफोर नै साबा दं आरोना जों नै होगा होगा बाद में देखा जाएगा जावना हो एन्जर जावग्राफ्रा लुलुआनो बांसिन जावखोना माखो लुलु बे डेन्जारखा खुदस्लाबायनो हाखा बेजों एन्जरना मोजां ह आयो एफा फिसा एन्जराबो Apa sih anjir jauh ke bawah? माथो इलाय फान्थाना फान्थि फान्था हा गोजाव होबाय बेखायनो नायबाव दंबावो इयो